बड'लेण्ड कन्ट्रिबिउसन स्टुडिय'निफ्राय जों मोनसे जर'खा हाबाफारि बानजायदों बे जाहैबाय बड'लेण्डनि आथिखालनि राजखान्थिनि थासारिनि सायाव सावरायथुन बे सावरायथुन हाबाफारियाव जों हांख्रायनानै लाबोदों बर'नि सासे रायजोगिरि मुसु गंगाधर रामसियारि खुलुमबाय नोंथां बेनि लोगोसेनो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामनि आफादगिरि मुसु मार्कस बसुमतारि खुलुमबाय दिनै जों सावरायगोन बेवहाय जे आथिखालाव बड'लेण्डआव बिसायख'थिनि दोहौम सोलिफुदों बे दोहौआ बड'लेण्डनि खना खनला जेरावबो नांफुदों मानि थाखाय फैगौ 22 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड खुंथायनि थाखाय बिसायख'थि बे बिसायख'थियाव रायजो राजानि मदद मोननो थाखाय रायजो राजानि भट मोननो थाखाय आथिखालाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जा जेरै बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट इउनाइटेड UPPL बिदिनो कंग्रेस BJP-खौ लानानै गासै राजखान्थि दोलोफ्रा नांफागासिनो दङ आरो गावबा गावनि बिजाथिफोर देरहानायनि थाखाय जाय फाराफारि मबिलाइजेसन हाबाफारि लाबाय थादों बे बेलायावहाय जों दिनै सावरायनि गिबियावनो मुसु गंगाधर रामसियारि बिथांखौहाय खाबु होनि जे आथिखालनि बड'लेण्डनि सिनार' बिनि सायाव बिथाङा बुंगोन आं गिबियावनो नैबे समाव इंखं टेलिभिजननिसिम आंनि मोजां मोननायखौ जासिग्रोबाय आरो जाय बिथिङाव दिनै जों सावरायनो लादों बे जोंनि मोनदांथि नुसारथि बेफोरखौ लानानैसो जों सावरायगोन नाथाय बिनि आगोलावनो आङो गिबियै जोंनि भारत हादरनि सुबुं दाराखौ मान होनानै आरो सुबुं दारानि गेजेराव थानाय गासैबो राजखान्थि हान्जाखौनो मान होनानै जोंनि सावरायनायखौ सावरायलांगोन आरो जों मिथिगौ दिनैनि दिनाव जोंनि हारिनि गेजेरावबो गुबुन हारिनि गेजेरावबो गोबां रोंगोसार गोनां बे बिथिङाव रोंगोसार गोनां दङ बेखायनो जोंनि मोनदांथिनि गेजेरजों जों सावरायगोन आं गिबियावनो जायफोर जोंहा भट होगिरि दङ द'जफोर भटार्स भट होगिरि दङ बिथांमोनखौ आङो गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोदों मानो होनबा बयनिख्रुइ बेबो मोनसे जोंनि थाखाय खाबु सुबुं दारायाव गाव लुबैनाय गावनि बिजाथिखौ देरहासार होनायनि बयनिख्रुइबो मैखोम बे सुबुं दारानि मोनसे लामा खाबु दा बेखौ जोङो मोजां रोखोमै सानै हनै गावनि मेलेमजों सानै हनै सोर केन्डिडेटखौ सोर बिजाथिखौ होयोब्ला हारिनि हादोरनि मोजां जागोन बा जायगानि मोजां जागोन जेखौ जों लुबैदों बेबायदिखौ साननानै होनायानो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बे जोंनि सानखांथि जोङो गावनि बेसेन गोसा जोंनि जि भटनि मोन्थाय बे भटनि मोन्थायखौ जोङो जानला मोनलाय होजाया मार्कस बसुमतारि नोंथाङा इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामनि आफादगिरि नोंथांनि अर्गेनाइजेसना ट्राइबेल मोन्थायनि सायावहायनो बांसिन खामानि मावगासिनो दङ दा बे समावहाय बड'लेण्डनि राजखान्थि सिनारिय' बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो गिबिसिनथारावहाय आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामनि जानानै नोंथांखौ आरो नोंथांनि बे बड'लेण्ड इंखं चेनेलखौ नायग्रा साफ्रोमसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे आरोबाव आङो नोंथांनि चेनेलनि दारै माने कंग्रेचुलेसन बा मोनसे बेबायदिनो गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो जायफ्रानाखि नैबे फैगौ बिसायख'थियाव बिटिसि बिसायख'थियावहाय गुबुन गुबुन दल राजनीतिक हान्जानिफ्राय जायफ्रानाखि केन्डिडेट मोनदों बिसोरनिसिम बयनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ आं बावहरग्रोबाय खोथाथ' नंगौ जोंनि बोथोरा खाथिसै आरो जों बयबो मिथिखागौ माने बिराद दुंहाव बार जोङो सानो माने जोङो खावलायो जाहाथे बयबो मोजाङैहाय भटखौ होलायनांगौ गोजोनैहाय बे जिनिसा सोलिनांगौ आरो लोगोसे जोंहा जेनाखि भटिं राइट्स दङ बे राइट्सखौ जोङो एकदम नंथारगौनो मोजाङैहाय बेखौहाय राइट्सखौ इन्जय खालामनो हायो बा बेखौ जोङो भटखौ होथारनांगौ होननानै आङो नोंथांनि चेनेलनि दारै दिनैहाय गासैबो जोंनि बिटिसि बासै रायजोखौहाय खावलायग्रोयो
बड'लेण्डनि राजखान्थि बुंनो थाङोब्ला बे बड'लेण्ड राजखान्थिया गावजों गावनि गेजेरजों नारा नाथा जालायगासिनो दङ UPPL BPL बेनि गेजेराव बांसिनै जाफुदों नांफुदों रोजा रोजा मानसिफोरा बिथांमोननि मेल मिटिंफोराव बाहागो लादों बेनि गेजेर गेजेर नाथाय BJPआ बुंगासिनो दङ जे बिथांमोना सरकार दानायनि थाखाय आवगायगासिनो दङ अबयसे बिथांमोना मोनसे खोथा बुंनाय जादोंबो जे UPPL BJP BPL मोनथाम हानजायानो ज' जानानै सरकार दागोन बेखौ बुंनाय जायो दा बे बेलायावहाय दा BJPनि जिथुनाखि मथि गथि नायबा बिथांमोननि पलिटिकेल जिथुनाखि रल प्ले खालामगासिनो दङ गेलेगासिनो राजखान्थि गेलेगासिनो दङ दा बेनि सायाव नोंथांनि मोन्दांथिया दा बेखिनिनि आगोलावनो आं मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे राजखान्थि हान्जानिल' बिजाथि दा गैया बबेबा बबेबा जा बियाबफोराव राजखान्थि हान्जायाव गैयि उदां बिजाथिबो दङ बिथांमोननिसिमबो जोङो मान होनांगोन नङा होनब्ला आरो मोनसे बिसायख'थि फैयोब्ला गावनि हान्जाया बे देरहासार जानो थाखाय जुजिखाथारो जुजिनाय थाखाथारो आरो जुजिखानांगौ जायो नाथाय बियो मोनसे गोजोनै जायोब्ला बयनिबो थाखाय मोजां जोंनि हान्जानि थाखायबो मोजां आरो ओनसोलनि थाखायबो मोजां बारा जों जेखौ जों दिनै बेयाव गोसो गोजोनै दिनै बरायनो हादों नाथाय मोनसे खोथाखौ आं दिनै आं नुहुरदों बेबारनि बिसायख'थियाव आगोलनि बिसायख'थियाव 5 बोसोरनि आगोलनि जालांनाय बिसायख'थियाव गुबैयै BPF UPPL आरो BJP दङमोनब्लाबो बे बारनियाव BPF UPPLआ जेबादि खारगासिनो दङ बेबादिनो बेबाराव BJPनि दैदेनगिरिफोराबो नारा नाथाय जुजिनायखौ जों नुनो मोनदों जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकआव फैफिनगोन One, two, three, four. फैफिनदों दानि राजखान्थिनि बे हालोदाव जों गुबैयैहाय BJPनि रलखौनो जोङो नुबोबाय थादों जे बिथांमोनहा मोननै राजखान्थि दोलोखौ गेलेहोनायनि गेजेराव गावसोरनो बेवहाय राजा जाफैनायनि सिन्था बे नामा बेखौ नुनो मोनदों आरो बे बेलायावनो मोनसे खोथाखौ आरो बुंनांगौ जानानै फैदों अबयसे जे जेनोखि केन्डिडेटफोर बिथांमोना दा फसंदों BJPआ दा बे केन्डिडेटफोरनि गेजेराव माने चिफ जानो हानाय एबा बड'लेण्ड सरकारखौ खुंनो थाखाय चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बुंनाय जादों दा बेबायदि जाथाव केन्डिडेट गैया बेखौ नोजोर होयोब्ला BJPआ माने मेइन रल लागोन बेखौबो नुहुरा दा बे बेलायाव नोंथांनि बुंथिया आच्छा हामबायसै दा जोङो सम सम बे जेनाखि बिसायख'थि समा खाथि खाथि फैदों स्पेसियेलि बे बिसेसकै बे BJP पलिटिकेल हान्जानिफ्राय जोङो डे बाय डे गुबुन स्टेटमेन्टखौ मोनबोगासिनो दङ दा लेटेस्ट आं मैया निउसाव खोनादों ओमफ्राय ससियेल मिडियायाव नुदों माने जोंनि मानगोनां आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारिया बिथाङा गाव बुंदों आरो जुदि BJPआ मेजरिटि मोनोबा BDCनि चिफखौहाय गावनो जागोन दा बियो गावनि सिद्धान्त ना गावनि बियो खोथा
बेखौहाय जों बुंनो हाया खिन्थु जों खोनादों बे खोथाखौ आं बुंदों आरोखि नोंथां सोंनायाव थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों जे नोंथाङा नुदों ससियेल मिडियायाव नुदों नायबा बिथांनि स्टेटमेन्ट नोंथाङा नुदों बेहाय बुंनाय जादों जे दा समनि आसामनि स्पिकार बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बिजेपिआ जुदि एबसुलेट मेजरिटि जायोब्ला सिट जानायनि आसा दङ दा बेबायदि थासारियाव मोनसे खोथाखौ आं दिनै नोजोर बोदों बिजेपिआबो जेबादियै हांखुर जादों बे हांखुर जानाय लोगो लोगोनो फारसेथिं बर'फ्राबो बर' होनबाय आरो आङो जोंनि आन्दार बिटिसि ओनसोलाव गुबुन हारिमानि मानसिफोर गोबां दङ थेवब्लाबो बर'फोरनि राजखान्थियारि सांग्रांथिखौबो नुनो मोनदों जोंनि जाय ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोर दङ मोजां रोखोमै बुजिलायाबा सांग्रांथि जायाब्ला बे हादोरारि राजखान्थि हान्जाया हाबनानै बे बिटिसिखौ खुंथायाव लागोन नामा बेबायदि सानखांनायफ्राबो जायगा जायगा सावरायसोनायखौ नुनो मोनदों दा आगोलाव जुदियावबा माने बिजेपिआबो सिट मोन्दोंमोन थांनाय बारनि बिसायख'थियाव नाथाय देग्लायनि मोनदोंमोन देग्लायनि बिसायख'थियाव नाथाय नुनो मोनदों बिथांमोननि बिजेपि हान्जानि दैदेनगिरिल' नङा आसामनि गिबि मन्त्रि आरो मिरु सरकारनि मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वालाबो फैनानै आं दाखालिसो नुदों बर'मानि साखाथि फाखाथिबो बिथांमोना गिदिंसोदों रायजोफोरखौबो आरो आं बेवहायबो नुदों माखासे माने बर' दख'ना गाननाय आं थार खोथाखौनो बुंदों मोनसे गलायाव साहा लोंबाय हायोब्ला नुनो मोन्दोंमोन बर' आइजोफोराबो माखासेया खिन्थु दख'ना गाननानैबो फैदों आं सानैसोखौ सोंनायाव बिथांमोना होनदों नोंसोरो बबे मिथिङाव थांनो बिसोर होनदों जोंना मामाखौ नायनो फैदों सोर मामालै होनना बुंदों आं बेयाव दोनथाव हमदांना मोन्दों नुनो मोन्दों जे बिजेपिआ 30टा बियाबाव बिजाथि फसंदों 30 नाथाय बिथांमोनहा बहा देरहानो हाथावथाव बिनि जोङो नायोब्ला बिथांमोना मोनदाइनिफ्राय मोनजि देरहानायनि आसा दङ जेरै आं बुंनो नागिरदों जे आं सानजा फारसेल' फैदों जे बिथांमोना माजबादाव देरहाया माजबादाव देरहाया फार्स्टनैयाव आसा दं बायदि होननाय जादों नाथाय रौतायाव देरहाया बिदिनो उदालगुरिनि भैरबकुन्दआव देरहाया बिदिनो फैदो धनसियाव देरहाया कलिंगराव देरहाया होमबा उदालगुरियाव जोङो बिथां माने बिजेपिनिफ्राय नन माने बर' भटनि आसाजों आगोलाव बेहाय दङमोन बबेयाव बे मुदिबारियाव दंमोन सासे बिजेपिनिफ्राय बेनिफ्राय नाग्रिजुलियाव बिथांमोना आगोलनि जिनिखि बियाबफोर मोनगु देरहादोंमोन जे बिनि मादाव देरहाफिनथावथाव होनोब्ला जोङो मामाखौ नुयो जों बेखौ दा बेखौ जुदि जायोब्ला बिथांमोना बैनो इनटेक्ट थागोन होनब्लाबो जोङो दा समावहाय जोङो फार्स्टनिखौ आसा खालामनो हाया मुदिबारिखौ आसा खालामनो हाया खारन मुदिबारियाव फार्स्टनिया दा बिपिएफनि रला मोजां जानानै दं बिदिनो नाग्रिजुलियावबो दा बिनि बोथोरा गेलेनो थाखाय बारा मोजां नङा होनजायो अबयसे जोंनि सोनाबहा जों फैयोब्ला जोङो प्रग्रामखौ जों इनटेक्ट दोननो हायो प्रग्रामखौ दोननो हागोन बर'कुमार दे बिदिनो आसा दङ फैफिननायनि माबायाव माने जोंनि माबायाव क'क्राझारावहाय मोननै आसा दङ दा बिदिनो चिराङाव बिथांमोना आसा खालामजादों आगोलनि जिनाखि बियाब थुरिबारि 19 थुरिबारियाव आगोलनि जिनाखि MCLA बिथां बड'लेण्डनि डेपुटि स्पिकार जादोंमोन अबिराम महनायकआबो दा बे समाव टिकेट मोनाखिसै दा बे बिजनि बियाबनि MLA अजरायनि टिकेट होनाय जादों दा बे हिसाबै बेवहाय आरो थुरिबारि बियाबाव मुस्लिम भटआ बांसिन 19,000 जाबाय बर'नि भट 13,000 दा बेनो बेंगलि दङ 8,000 आरो माबा दं राजबंसि गासिबो लगाय देरमोनजों खालामब्लाबो नाथाय बेवहाय जोङो नुहुरदों बिपिएफआनो जोंजों मिमे जानाय दा बेफोरखौहाय नायोब्ला बिजेपिनि बे आगोलनि जिनिखि
इंटेक्ट मोनगुथा बे मोनगुआबो फैया माने दानख'जागोनसो नामा दानख'जागोन दा अबयसे बुंबाय थानाय जादों जे क'क्राझार जिल्लायावहाय दतमाखौ बिथांमोना आसा खालामदों मन'रन्जन ब्रह्म बेखौ आसा खालामदों बिदिनो बनरबाखौ बिथांमोना आसा खालामदों दा बिनि अनगायैथ' आरो आसा खालामनायनि गैया खारन बिजनियाव सुबाइदार बियाबाव जायनोखि केन्डिडेट जाना दङ बिथाङा प्रभात बसुमतारी दाथ' बिजेपिया दा बेखौनो प्रजेक्ट खालामदों दा आगोलनि प्रभात बसुमतारी देग्लाय बिजेपिनि दा प्रभात बसुमतारीया आगोलाव बिपिएफनि सापर्टारफोरनि भट लानानै देरहालांदों दा बे बारावहाय बिपिएफनि खिन्थु भटार्सफ्रा इन्टेग्रेट दं बिथांमोना सोलाय सुबिदा गैयाबावहाय दा बेखौ नोजोर होयोब्ला माने बे माबाया मा होनो सुबाइदारनि आसा खालामनायखौ बे जाया दा बेखौ नोजोर होनानै माने नोंथाङा बुङो बेनो बे बिजेपि बिजाथिया पार्टिखौ सोलायदोंब्लाबो भटार्सफोरा नाथाय सोलायाखै बे जाना दं दा बेखौ नोजोर होयोब्ला आरो बिनिफ्राय मानास सेरफांनि खोथा मानास सेरफाङाव जाय बिजाथि बिथांमोना दैखांदों सुभाष बसुमतारी बिथाङा मोनसे समाव बिजेपिनि हार्डकरमोन आरो मोनसे समाव बिथाङा एमसिएलएबोमोन ओरैनोथ' साथाम आगोलावथ' साथामबो बिपिएल आरो दा बिजेपि साथामबोथ' बिपिएफनिनोमोन बिनि हदा गोबां दङ नोंगौ मानास सेरफाङावहाय नाथाय बेवहायबो आथिखालावहाय मोनथाम समान समानै जुजिनो थांगासिनो दङ बिजेपि बिपिएल इपिपिएल साथामनिबो माबाया स्ट्रं भटार्सफ्रा इपिपिएलनि केन्डिडेट जाहैबाय इएम धनन्जय बसुमतारी बेराफारसे बिपिएफनि हल्दा पाब्लिकआ दंखायो भटार्सफ्रा बेहाय मुस्लिम भटार्स दङ मुस्लिम भटार्सफ्रा आल्टिमेटलि बिपिएफनो होनायनि बाथ्रा जाबाय नुबाय थादों दा बे हिसाबैहाय बे मोनथाम दोलोआ बेवहाय मोजाङैनो कन्टेस्ट खालामगोन सेंसन कन्टेस्ट खालामगोन दा बेखौहाय जोङो निश्चित बुंनो हाया जे बिजेपिखौ देरहागोन दा अब्ला बिजेपिया माने सरकार दानायनि बाथ्राया फैया दा बे बेलायावहाय आं नोंथांनाव मोनसे खोथा आर्गुमेन्ट बिनो नागिरदों बे जे सरकारा माबोरै जानो हागौ दा बेखौनो होनदों नोंथाङा दहाय मुस्लिम भटार्सफोरनि बाथ्रा बुंदों दिनैनि तारिखआव मुस्लिमफोरा गोबाङानो बिजेपिखौ अनसायनानै सही जादों भटार्सआ बेखौ थांनाय नङा दा बेखायनो बे भटखौ सोर बांसिन मोनगोन बिनि सायावबो एसे खोथाफ्रा एसे निर्भर जादों आरो फारसेखै मोनसे आङो नोजोर बोदों दाखालि बावै दाब दाब जायगायाव कंग्रेसनि रेलि नुनो मोन्दों कंग्रेसनि सुबुंफोरखौ कंग्रेसिफोरखौबो आगोलाव जिबादि ओंखारबोआखैमोन देग्लायनि बे बिसायख'थियाव कंग्रेसखौबो दाख्लै आं एसे गियार आप जानाय नुदों दा बेसिकेलि बे मुस्लिम भटार्सफोरा बेखिबो खायसेया खारोब्ला आरो माखासे गुबुन गुबुन हानजायाव हयथ' सिथाबफाना दोङो खिन्थु मेक्सिमाम भटखौ जाय मोनगोन बिसोरा हयथ' देरहानायनि चान्सआथ' थाहैगोन दा समावहाय पलिटिकेल मबिलाइजेसन जाबाय थादों लोब लोब सुबुंनि बाना जाफुदों हाग्रा महिलारिनि मबिलाइज खालामनायफोर मेलावहाय दा बिथाङा थांनाय 5 बोसोराव पावाराव गैयामोन आरो थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा जोबोरैनो खामानि मावदों होनना बुंनाय जादों 70 बोसोर जे खामानिखौ पिपिबो मावनो हायाखैमोन बे खामानिखौ माने प्रमद बर सरकारा मावजोब्बाय होननाय जादों दा बेबायदि खेथ्रआवबो दिनैनि समाव हाग्रा महिला दैदेननाय बे बिपिएफ दोलोनि राजखान्थि मेल एबा बिसायख'थि फोसावथि मेलाव माबोरै लोब लोब मानसि जादों नोंथांनि आरो खोथा जाहैबाय जोङो जुदि सिगांनि जि बिसायख'थि जानानै थांनाय बे 2003 आवहाय सुक्ति जाखांनायनि उनाव जुदि जों नायबियोब्ला दिनैसिम बिपिएफआ जेनाखै मानोना थांनाय बारावबो एबसलुट मेजरिटिमोन नाथाय बेखौ डार्टि पलिटिक्स गेलेनानैसो बिसोरखौ पावारनिफ्राय गोजानाव दोनदों जायनाखि इलिगेलमोन कमप्लिटलि बे आनलफुल थिग बेबायदि जों सानो
माने जोंनि बे एनालाइसिस बे आं बुंनाया जे जाजोबगोन बे नङा जोंनि जेनाखि जों मोनदांबाय जोंनि मगनाव बे जिनिसा फैबाय नालाय दा हाग्रामाया मोनसे सासे आइकनिक लिडार बादि जानानै दं मानोना बिथांनि आमोलावनो बे 70 बोसोरावहाय सोरबा मावदों होन मावाखै होन किन्तु पाब्लिकआ मिथिगौ रायजो राजाफ्रा मिथिगौ मा मा जाखो मा मा मावबोखो बिनिखायनो बिथांखौहाय दिनैहाय फ्राय पाब्लिकआ मोजां मोनो भटखौ सोरनो होगोन जों मिथिया ओमफ्राय बेखौथ' जोङो बे 26आवसो रिजाल्ट जेला होगोन अब्लासो मिथिगोन किन्तु जोंनि जे एनालाइसिस हाजारखिया गुबुन पार्टिया बुंथों जे हाग्रामाया जेबो मावाखै बा बिपिएमआ जेबो मावाखै बा इपिपिएल बुंनो हागौ जोंसो मावदों मावनाया इपिपिएलआबो एफा एनै मावदों 5 बोसोराव जों रावबो बुंनो हाया जे बिथांमोनाबो मावाखै मावदों किन्तु 5 बोसोरजों 17 बोसोरजों कम्पेयार खालामनो हाया माने आंनि जोंनि जेनाखि इउटिउबनि एनालाइसिस बहाय जाहैबाय जोंना हाग्रामानि समावहाय बिपिएफनि समाव मोनसे जिर'निफ्राय फैनाय ओमफ्राय किन्तु जेला इपिपिएलआ सरकाराव फैयो बे जाखानाय बुस्थुआवनो बिसोर फैनानैहाय जेराव माबा जानांगौ दंमोन बेखौ दै लुनाय बादि खालामदों आरो खालामनो फर एग्जाम्पल बे आइफलनि दालां बिपिएफनि आमोलावनो बियो अलरेडि जाबाय ओमफ्राय बे कन्ट्राक्ट बे 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर जानानै बिथांमोननि समाव बियो दाख्लि जाबाय जायाखै नङा जाबाय ओमफ्राय जोंना रनजित बिथां इएमआनो बेखौहाय एक्सएनडि बे थैनाया जोंना नामखौ बावबाय आं ओहो जाब्रांनि नामाव बिसोरखौ दोननो हादों आइफली ब्रिज थिग बेबायदि आरो जों बुङा बिथांमोना मावाखै होननानैहाय बिथांमोनाबो मावदों किन्तु जोंनि नोजोरावहाय बिपिएमआ जा मावदों इपिपिएलआ जा मावदों बेजों रुजुनो हाया आच्छा बिपिएफनि गोबां लिडारफोरा दिनैनि समावहाय हाग्रा महिलाजों गैलिया चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफनि हार्डकर पर्टफलिय' हल्डार्समोन मन्थ्रि जादोंमोन डेपुटि चिफबोमोन बिथाङा बिटिसिनि डेपुटि चिफमोन खाम्बा बरगयारी बिथाङाबो दिनैनि समाव खाम्बा बरगयारीजों गैलिया हितेश बसुमतारी गान्दा बिथाङाबो हाग्रा महिलाजों गैया बिदिनो गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै हाग्रा महिलाजों गैया अब्लाबो हाग्रा महिलारिनि पलिटिकेल जेनाखि इमेजफोर बियो मानो जोबनो थांलिया ओरैनोथ' बेखौ बेबायदि जों सावरायजागोन राजखान्थि हान्जा मोनसेयाव ओरैनोबो 70 बोसोर खुंखाबाय खेबथाम गाहाम चिफ जाबोबाय हाग्रामा महिलारिया नङा होमबा सोरबाफोर दहाय होननाय बायदि बिथाङा मार्सुल भाइया जोंनिया जेबो मावथाराखै होनबाय हायोब्ला नेगेटिभसो सानजायो माने बेफोर जाबाय रायजो राजानि बिसाराव बबेयाव मा मावखो मावाखै बेफोर जिनिसा गोरबोआव रायजोफोरनि हाबनानै दंजोबो आं ओरैबायदिसो बुंजानो लुगैयोमोन आरो जे हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव मा मा मावखो बे बिसारनि दायित्वआ रायजो राजानियावनो नाथाय मावथाराखै होनोब्ला बे एसे बाय एन्टि इनकाम माने नेगेटिभ साइडखौसो थाङो आरो दहाय बिथाङानो बुंनो 5 बोसोराव बेयावबो जुदि हाग्रामा महिलाया 5 बोसोराव जेबो मावथाराखै होनोब्लाबो माखासेफोरा बेयाव खुद्रिसारो दा बेखायनो बे बिसारनि जा बिजिरथिया बे रायजो राजानियाव थायो भटारफोरनियाव सोर मा मावमारदों सोर मा मावाखै बेफोरखौ बिजिर बुंलायाबाबो खिन्थु गोसो गोरबोआव दोङो मानो होनब्ला जों मालाबा तामुलपुरनिफ्राय जुदि उदालगुरि जोङो आगोलाव थांनोनो हायामोन जों ओरैबायदि दालांफोरा बायफ्लेजोबनो बाबा दालाङानो गैयामोन दैमा बारनांगौमोन जोङो थांनानै ओरै मंगलदै गिदिंनानै रौताखै फायनांगोन माखौबा कालाइगावखौ थाङोमोन दिनैनि थारिखआव नोङो इउटि रड होनो जायखौ माने तामुलपुर उदालगुरि रड लामा जानायनि थाखाय बयहाबो दिनै ओमफ्राय गासैबो राजखान्थि हान्जानि मानसियानो थांलाय फैलाय खालामनानै खाबुखौ मोन्दों गतिके सोर मावदों मावाखै आं बुंलिया बे रायजो राजानि गोरबोआवनो दंखायो दा बेखायनो आं होनब्ला नोंथाङा बेखौ होनदों दैदेनगिरिफोर सोरबा थांजोब्बाय मोनसे राजखान्थि हान्जायाव सोरबाबा थागोन सोरबाबा थांगोन दैदेनगिरिनि सायावबो गोबां खोथा निर्भर खालामो सासे जाफुंसार लिडार थायोब्ला
डेडिकेटेड सासे लिडार थायोब्ला सोरबा थांब्लाबो सोरबा फैफिनो बेयावनो माने राजखान्थि हान्जानि साक्सेसफुला दिनै जोङो मोनसे भारत हादरनि राजखान्थियाव जुदि एसे आवगायना थांबावोबा दिनै गोबाङा बेसे रोंगौ रोङाखै बेलेग खोथा नरेन्द्र मदि होनबानो बिजेपिया दिनै रेज खालामखाङो बिथांमोना जिमान लिडार दंब्लाबो नरेन्द्र मदि सोरबा थांदोंब्ला आरो फैदों कंग्रेसनियाबो जिमान थांदोंब्लाबो राहुल गान्धी होनब्लानो बा सनिया गान्धी होनबानो फैदों बेबायदिनो बिपिएफआवबो बिदि जागासिनो दङ दिनै हाग्रामा महिलारिया दैदेननाय राजखान्थि हान्जानिफ्राय सोरबा सोरबा गुगालांदोंब्लाबो नाथाय सोरबा सोरबा आरो माने फैफिननायबो दङ बिदिनो बिपिएफआवल' नङा दिनै इउपिपिएलआवबो नुनो मोन्दों नङा होमबा इउपिपिएलआव बिराद जाफुंसार सासे लिडार होननानै बयबो सानबाय थादोंमोन दा बै माबायाव बे 14 चिरां दुवाराव नङा होमबा बेयावथ' सानखादोंमोन जे डक्टर सांग्रां बिथांखौ केन्डिडेट होथारगोन होननानै बयबो सानना लाबाय हादोंमोन नाथाय इउपिपिएलनि दैदेनगिरिया मा सानदों जों मिथिया इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो साहस लानानै बिनो केन्डिडेट होआलासिनो बेलेगखौनो होबाय सोरबा थांबाय सोरबा फैलायबाय बिदि जागासिनो दङ दा बयनिख्रुइ बिजिरगोन भटार्सफोरा जोंनि मान होनाय जों जायफोरखौ मान होयो भटार्स जोंबो भटार्स बेफोर जुदि लिडारा जुदि राइट चइस खालामदोंबा जों साननाय बिदिबो जायालासिनो माब्लाबा बिदि देरहायै जायखौ जों देरहाया सानदों मालाय बेनो देरहागोन केलकुलेसन मालाय खालामखानानै दैदेनगिरिफ्रा केलकुलेसन खालामदों बबे हारिनिफ्राय बेसेबां भट दङ बबे हारिनिफ्राय मा भट दङ बबे एखौ होब्ला बबे हारिनिफ्राय भटार्स मोनगोन बबे हारिनिफ्राय मोना बेबायदि केलकुलेसन खालामनानै बिखौ होयोबा रिमाइना जागोन एरि जागोन बेफोरखौ बिथांमोना हयथ' कमिटि दाना होदों राजखान्थि हान्जानिफ्राय दिनै हाग्रामा महिलारि बा बिथां इउपिपिएलनि प्रमद बर' बिथांमोना बे सिलेक्सन कमिटिफोर बा रिपर्ट कमिटिफोर दाजोबना होदों बिथांमोना स्क्रिनिं खालामनानै सोरखौ होबा मा जागोन जाया बेफोरखौ सानदों दा समावहाय हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावगासिनो दङ गावनि फोसावदिं मेलफोराव बुंगासिनो दङ जे बिटिआरनि जिनोखि बिसायख'थि बेवहाय मोननैल' राजनीतिक दलनि कम्पिटिसन दङ बे जाहैबाय बिपिएफ आरो बिजेपि नो इउपिपिएल नो कंग्रेस नो आदार्स बिदि बुंदों होमब्ला बेनि जिनोखि बुंनाय बानबुंथि बियो रियेलिटियावनो फैनोबो हागौ नामा माने बेखौ सानदों नोंथाङा बेखौ बुंनाय लोगो लोगो सोर हान्जाया मुलाम्फासिन जाहैगोन दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बा बिजेपिनि दिनै स्टेटआव दिलीप सयकिया दं नङा होमबा बिथांमोना दैदेननाय राजखान्थि हान्जा बिजेपिनिफ्राय बेबायदि एनाउन्समेन्ट होगोनखौ रावबो सानाखैमोन मानो होनबा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल आरो बिजेपि माखासे माने सिंसायाव माबा माबि थासारि जासेयावबो बिथांमोना खिन्थु सोमोन्दोखौ हमथाना लाखिनानै आवगायलांदोंमोन दा बिथांमोननि बे मोनसे रणकौशल नामा जों मिथिया नाथाय रायजोफोरनि गेजेराव ओरैबायदि जादों दा बे एनाउन्समेन्टखौ होनाय लोगो लोगो बिजेपिआ इउपिपिएलखौ गारथारबाय नामा बिपिएफखौसो लाबसिगोन नामा बेबायदि साननायफोरा रायलायनायफोरा जादों नाथाय सिङाव मा सोमोन्दो माब्रै दङ बेखौसो जों बुंजोबनो हाया बेखायनो बेफोर गासैबो खोथाया सोनारगोन भटार्सफोरनि भट होनायनि सायावसो नामा बिजेपिनि आखल आखु बेखौ गोबां बोरमाय दं मानो बुङोब्ला जे इभिक्सन नाम्बार 1 इस्यु नाम्बार 2 बिथांमोननि ट्राइबेल बिरोधी डायलगफोर जेरै आसामनि बिजेपि दोलोनि प्रेसिडेन्ट दिलीप सयकिया एमपि बिथाङा बुंनो जादों जे बेवहाय माने माबा थायो नङा माने मोननै जाथिया माने मोननै आयेननि बिगोमा जानो हाया बेयाव सिक्सिडलनिबो अधिकार आरो ट्राइबेल ब्लकनिबो अधिकार बे मोननैबो जानो हाया आरो गुबुन मोनसेथिंजाय माने बिजिडिसिखौ दोना होनना बुङो बिजिडिसिखौ दोना दा बै आर्गुमेन्ट मोननैया माने मोनसे टक्कर माने बियो बेकफुट जादों बिजेपिआ दा बेनि थाखाय दिनैनि समावहाय माने सिक्सिडलाव थानाय जोङो ट्राइबेल पिपुल्सफोर बिथांमोना माने मोजां मोनैया माने स्वाभाबिक जागोन जुदि मोजां मोनबाय दोननाय जादों बेफोर बेलायावहाय बिथांमोननि स्टेटआ
दा बुंनो हायो अना बर'खौल' बांसिनै आसा खालामनानै गेलेनाय राजनिति बियो थोंजोङै नुहुरखायो दा होमबा नोंथाङा बेखिनियाव नोंथांखौ आं खोथाखौ हमदांना मोनदों नाथाय आं बिराद माइनसलि नोजोर होदोंमोन साननैसो आं गावनो सानबावदोंमोन बिजेपिआ लासै लासै बांसिन हाबदोंमोन बे दिलीप सयकियाया जेबोला बे खोथाखौ बुंदेरना होबाय माने 6 शिड्युल थानायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक बेबादियै मोननै बे राहाया थानो हानाय नङा PCDC थानो मोननाय नङा बे होननाय लोगो लोगोनो गोबां बिजेपि जाहां जाहां बर' सुबुंफोरखौबो ट्राइबेल सुबुंफोरखौ खिन्थु एकदम थाबथानाय नुनो मोनदों आरो बेनो बयनिख्रुइ जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय दायो जायफोरा राजखान्थिगिरि बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे राहाबो जादों ओरैनोथ' एज ए होल पलिटिक्सखौ सानाब्लाबो जोङो बे जोंनि थाखाय बिराद गाज्रि मोनसे कमेन्टमेन्ट भारत हादर बायदि संबिजित थानायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जों बिनानै लायाखैमोन जा 47 ट्राइबेल बेल्ट ब्लक दंमोन बेखौ जों बिनानै लायाखैमोन बै समनि आसामनि फाउन्डार गिबि मन्थ्रि जायखौ बै समाव उदांस्रि मोनैनि सिगां प्राइम मिनिस्टारबो होनदोंमोन बे गपिनाथ बरदलै ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखा खालामनो थाखायनो बे बेल्ट ब्लकफोरखौ 47 दफा दफा इयारलियै दाना जानानै मोनसे समाव 47 जाहैदोंमोन नङा होमबा 47 जानायनि उनावबो आरो बेफोरखौनो गुबुन गुबुन इन्डास्ट्रि माबा माबि बसायनो थाखाय सुलु लायै लायै ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ 47 निफ्राय 33 लागै दिनै खमायहोबोदों आरो आं माब्लाबानो बुंखाबावदों आसामनि बै समनि गिबि मन्थ्रि नङामोन डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सासे केबिनेट मिनिस्टारमोन बिथाङा एसेम्ब्लियावनो होनदोंमोन जे 18टा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव आनअथराइज माने मानसिफोर दंबावो PDC दंबावो होननानै बिथाङा एसेम्ब्लियाव बुंदोंमोन रेकर्डखौ नायोबा बिथांनिफ्राय बे एसेम्ब्लियाव बेखौ मोनदांगोन दानिया माने बिथाङानो बेखौ कनफेसबो खालामदोंमोन दा बिदि बायदियाव जि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जोङो बिथा खालामनानै जोंनि आलादा रायजो नागिरदोंब्लाबो बा ट्राइबेलफोरनि संरैखाथिखौ नागिरदोंब्लाबो बेफोर गासैबो जों संबिजिताव मोननाय मोनथाय बादियैनो जोंनि जि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ अरायबो जों बिथा खालामबोदों आरो नोंथां बिथाङा मोजाङै मिथिगौ बिथाङा इन्डिजिनियासफोरनि सायाव ट्राइबेलफोरनि सायाव जा मार्टिन भाया गोबां खामानि मावदों आं मिथिगौ दा बे खोथाखौ जोङो ओरैबायदि सानजायो जे माने ट्राइबेलफोरनि जिखौ मोनथायनि बाथ्राखौ बुङोब्ला दा दहायनो होनना जोङो बेफोरखौ बिनानै लायाखै गोबां लिडारफोरानो जोंनियाव बेल्ट ब्लकफोरा जाहाथे माने हाखौ रैखाथि होनो हायो बेखौ नायदों नायनानैनो सोनारनानै जों बेफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों आरो अपेनलि जोङो बेफोरखौ बुंबाय थादों आरो जेब्ला बिथांमोना बेखौ इन्टारेस्टिं पलिटिकेल सिनारिया सोलायहां जानायावनो खिन्थु डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चिफ मिनिस्टारा गावनि स्टेटमेन्टखौ बिथाङा बदलायदों जों बारायनोसो नागिरदों ट्राइबेल बेसेबां 600 ना मायबा ट्राइबेल फिसा फिसा माने सेटेलाइट टाइपनि ट्राइबेल एरिया बानायबावनो नागिरदों डेस्पाइट द एक्जिस्टिं ट्राइबेल बेल्ट ब्लक बेखौ बानायनो होननानै बिथाङा बुंबावदों आरो सोलायनानै बाथ्रा बुङाखै होमबा खिन्थु दा जों पलिटिकेलि जों बेखौ सावरायोब्ला बिथांमोननि प्रेसिडेन्टआ स्टेटनि आसाम प्रदेशनि प्रेसिडेन्टआ बै बाक्यखौ BTC इलेक्सन जाहां जाहां सिगांनो बुंना होनाया बिथांमोननि थाखाय खिन्थु बे खहा जादों दा नुनो मोनदों जे बर' अनाबर पलिटिक्स सोलिदों बड'लेण्डआव 2014 सननिफ्राय 9 बोसोरनि बिथाङा MP जालांदोंमोन बे सेन्टिमेन्टजोंनो आरो बै सेन्टिमेन्टजोंनो बड'लेण्ड पलिटिक्सआ एकदम गोदौफुनानै दङमोन आरो बे पलिटिक्सनिया दिनैनि समावहाय माने अलप आलप जानानै फैदों बे बर' अनाबर पलिटिक्सआ मानो होनना बुङोब्ला 9 बोसोरनि बिथाङा खननै गाहाम MP जादोंमोन थार्डआवबो जेब्लानाखि बिथाङा कन्टेस्ट खालामनो नागिरबावबाय बे समावहाय बेवहाय हाइकर्ट गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय बुंनाय जाबाय जे बिथाङा ST नङा बिथाङा ट्राइबेल नङा दा बै जानाय समनिफ्राय दानिया हेरासुरनियाबो गावनि पलिटिकेल डायलगखौ चेन्ज खालामदों बिथाङा दिनैहाय BPF खौ साफा खालामनो मोजां बै समाव बिथाङा BPF नि एगेन्स्ट मोनदोंमोन BPF आ बर'नि थाखाय खामानि मावनो मोनदोंमोन आरो दिनैनि समाव बिथाङा BPF नि सासे माने कर्मि बायदि बुंगासिनो दङ जे BPF आनो सरकार दागोन आरो बेवहाय गावनि जेनाखि अनाबर गौतम पलिटिकेल पार्टि गण सुरक्षा परिषद बियो GSP बियो सापर्ट खालामगोन
बिदि बुंनाय जादों दा बे समावहाय दिनै जों बुंनो हायो जे गण सुरक्षा परिषद एबा नब सरकारनि बे पलिटिक्सआ बेवहाय अनबर'नि आखायाव थांना थायाखिसै दा बे खाबुखौ दिन लानो नागिरदों नामा हिमन्त बिश्व शर्मा एबा बिजेपिआ बेखौ खावसेखौथ' नांगोन बेखौ नुहुरखायो नाथाय खावसेखौ सोर सापर्ट मोनगोन गण सुरक्षा परिषदआव बै जाहिरा करनियानि नङा होमबा बिथांनि जि पार्टिनिफ्राय खहा जाब्ला माखासेखौ बिखिलांगोन माखासेखौ दहाय नोंथाङा होननाया जे बिपिएफखौनो बिथांमोना सापर्ट खालामबाय थारमाने बै समनि अनाबर'नि भटखौ डिभिजन जाब्लाबो खावसेखौ बा माखासेखौ खावसे नंद्रायाबाबो माखासेखौ हय बिपिएफआ मोनगोन आरो साफा सानै इउपिपिएलनियावबो थांनो हायो आरो फारसेखै खिन्थु बिजेपिखै फैगोन बेखौ बाय नोजोरबो बोनो हागोन मानो माखासेया हरसेनि गेजेरावनो सोलायनायबो मोनसे ट्रेन्ड दङ भारतनि राजखान्थिखौ बुंनायदों दा आं नैबेवहायनो आं एसे एड खालामनो सानदों आरोखि बिजेपिनि जेनाखि पलिसि लादों सारा जेनाखि बुंदों बले बै सरनिया नब सरनिया जाय सुबिदाखौ लादोंमोन बेखौनो दा बिजेपिआ लाफिननो नागिरदों निश्चय लाफिननो नागिरदों खिन्थु एबाराव बिजेपिआ हाया खारना जाहैबाय सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन बियो जाहैबाय इस्लामफोरनि बिटिसि ओनसोलाव दा बै इस्लामफ्रा 10%आ होगोन ना होआ खिन्थु बैसो 100%आव 90%आ बै समाव सरनियानो होदों दिनै गैया दिनै बिजेपिआ बिनि थाखायनो माने बुंनो थाङोब्ला बेकफोनाव थागोन आरो दा नोंथां बुंनाय जे माने जिएसपि नि जिखि सापर्टार्सफोर बेयो मुस्लिमफ्रा मैक्सिमाम आरो मैक्सिमाम मुस्लिमफ्रा जिहेतु सापर्ट खालामनानै देरहाहरदोंमोन नब सरनियाखौ एबा जिएसपिनि सासे एमसिएलएखौ आरो दिनैनि समावहाय बिजेपिआ बेखौ टेकल खालामनो नागिरदोंबा बेयो जानाय नङा मानो होनोब्ला मुस्लिमफ्रा माब्लाबाबो बिजेपिखौ सापर्ट खालामा आरो बिनि भटआ आल्टिमेटलि आरो मोनसे खोथा बुंदों जे दा समावहाय भट सुर भारताव भट सुर सिखाव खावनाय होननानै राजथावनियाव दिल्लीयाव बिहाराव जादों बिहाराव एकदम हाहाकार आन्दलना भट चोर गद्दी चोर भट चोर माने इभिएमनि थाखाय माबा खालामनाय सिखाव खावनाय बिदिनो बे खेबाव बबेखानि इभिएमथ' नङा भटखौबो बिदिनो भट सुरजों बिथांमोना सरकार दायोब्ला दानो हागौ बेखौहाय माने जाय रुलिंआव थागोन जों बेक एग्जाम्पलबो मोनबाय दा जेरैबायदि नाखि मोनसे नाखि जे कन्स्टिटिउसनेल मोनसे राइट्स मोननाय मोनसे संगठन जायखौ नाखि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे डिपार्टमेन्ट दं दा बिथांमोननि जिनाखि एकर्डिं टु कन्स्टिटिउसन भारतनि संबिधान मथे बिथांमोना मिडिलआव थानानै खामानि मावनांगौ नाथाय गावसोरनि माबा मोनसे भुल जादोंब्ला बेखौ सोरबा जुदि दा भुल जादों होननानैहाय कुइसन खालामोब्ला उल्थासो इलेक्शन कमिशनारा माबायो आरोखि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया धमकि बा दम होनाय बायदि खामानि मावदों आरो लोगोसे इभेन लेटेस्ट सुप्रिम कर्टखौबो बिसोरो दाख्लैसो नै एफिडेभिटआव बुंबाय बले इलेक्शन कमिशना मा मावगोन मा मावा बेवहाय सुप्रिम कर्टना जोंखौ माबा होनो डाइरेक्सन होनो अधिकार गैया जिहेतु बे एसआइआर जेनाखि बिहाराव जादों बिनिफ्राय जादों नालाय भट चोर गद्दी चोर होनलायनाय दा नैबेयावनो 11थायावहाय आधार कार्डखौहाय सुप्रिम कर्टना येस आधार कार्डखौबो नोंसोरो बेवहाय लाफानांगौ बियो होब्लानो बियो जे सिटिजेन अफ इन्डिया बिनि मोनसे प्रुफ होनना बुंनायखौहाय बिसोरो मानियाखै दा बिदि जानानै दं बयखौथ' बयबो मिथिखायो जोङो आरो निउस मिडियायाव नुगासिनो आरोखि दा बिटिसिआवबो जोङो डाउट दं मानोना प्रशासनफ्रा गासिबो गावसोरनि आखायाव थागोन जेरैबायदि बै मोनसे एमपि भारतखौ जाया भारतखौ जाया सालायगोन इन्डिया गभर्नमेन्ट गठन खालामगोन बिसोरनो जेरै गासैखौबो बिदि मेकिं खालामनानै जुदि हायोब्ला जोंनि खोथा नङा बियो अपोजिसना अलरेडि बे एलिगेसनखौ होबाय आरो प्रुफबो जाबाय जायनि फलावसो ना बै जोंना
इलेक्शन कमिसन अफ इन्डियाया कुनै एन्सारखौ होनो हायाखै आरो इनभेस्टिगेट खालामनो नागिरबाबो बेखौ खालामा बेयो बदल जागोन नामा जानायनि लामा दं जितु रुलिंआव सोर दं स्टेटआव सोर दं दा बेखिनि बेनो रुलिंआव गभर्नमेन्ट माबायावहाय सेन्ट्रेलाव सोर खालायदों स्टेटआव सोर खालायदों दा बेखायनो दा बेखौ जों बुङा दे जागोन नोंबो बुङा आरो जायाबो जों बुङो दा बेखायनो आं बे बेलायाव बुंनो लुबैदों बेखौनो बेबादि जुदि जोंनिया सन्देह दङोब्ला डाउट दङोब्ला जोङो दिनै जोंनि इंखं चेनेलनिफ्रायनो जोंनि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ सांग्रां थानो थाखाय जों खावलायबाय जोंथ' बेनि मिजारखौ जों बेयाव सावरायनानै फोजोबनो हाया बा बेखौ जोङो खावलायनोसो हागोन बेनि थाखाय जा जा राहा दङ सांग्रां जानायनि थाखाय जोंनि जायखिजाया राजखान्थि हान्जायानो जाया मानो BPF UPPL BJP PGPआथ' रुलिंआवनो दंखायो थेवब्लाबो मोजां सुबुंबो थानोबो हायो आरो बेबादिनो कंग्रेस बिथांमोनाबोथ' नेशनेल पार्टी गोख्रों बिथांमोनाबो बाहागो लादों आं सानो बिथांमोना बेखौ गोख्रोङै बे बिथिङाव हयथ' नोजोर होगोन आरो नोजोर होयोब्ला जों बादि जायखिनि भटार्स दङ जों गावनि भटखौ जों एक्सारसाइज खालामनायाव जोबोद गोजोन मोनगोन आচ্ছা जों दान्दिसे ब्रेक लानि बेगावनो फैफिनगोन जोबथारनाय खोन्दोनि सावरायनाय
1, 2, 3, 4 फैफिनदों बड'लेण्डनि राजखान्थि थासारि नोंथाङा गोबांथार बाथ्रा बुंबाय जे दानि बे पलिटिकेल सिनारिनि बाथ्रा बे बिथिङावहाय जोङो मोनसे खोथाखौ नोजोर होबाय थानो गोनां जादों जेब्लानि बड'लेण्डनि बिसायख'थि जाजेनदोंमोन 2005 मायथाइयाव दानलाय सुग्लाय बुलाय सोलाय बिसायख'थि थैनि बिसायख'थि आरो बे गावजों गाव जुजिलायनाय नारा नाथा जानाय बुलाय सोलाय थासारिया दा देग्लाय जानो गोनां बिटिसि बिसायख'थियावबो जानो लागै हमदों सुलुङाव मिथिनो बायदिब्ला गसाइगावआव अलरेडि नांलाय खमलाय जाबाय बुलाय सोलाय जाबाय आरो थांनाय हरावनि सिमायाव जादों माखासे मानि दुखु मोनदों आरो इउपिपिएलनि माखासे एक्टिभिस्टफ्रा बिपिएफनि मावख'खौ गाग्लोबदों आरो बिदिनो गोबां जायगायाव बायदिसिना थासारिनि सुलुं मोननाय जादों दा बे बिथिङावहाय भटार्सफ्रा एबा रायजो राजानि रला मा जादों भटार्सफ्रा जोंनि साननायावहाय भटार्सआ जेराव दं बेयावनो थानानै सान्थिनि थाखायहाय खामानि मावनांगोन बिसेस करि पलिटिकेल पार्टिफ्रानो बेखौ लिड लानानै माखासे ससियेल अर्गानाइजेसन बिसोरखौ लाफानानै आरो प्रशासनखौ लोगो लाफानानैहाय खोथा मोनसेबो बुजायनांगोन बे जाहैबाय पलिटिक्सआव रावबो चिरस्थायी शत्रु गैया चिरस्थायी लोगोबो गैया दिनै पलिटिक्स जानानै थाङो इलेक्सन दिनै जागोन गाबोन जागोन बेनि उनावहाय लिडारा बियो सासे एमसिएलए एबा मिनिस्टार जानानै थांगोन खिन्थु नोंजों आंजों बोरैबा सासेजों अखानायै बे सेम हाथायाव सेम दखानाव लोगो मोनफिननानैहाय जोङो रायलायनांगोन आरो आङो गामि दरसेनिब्ला जोङो बान्दो थेनायाव ज' आखाइ हमलायनानै खामानिखौ मावनो गोनां जायो दा बेनिखायनो जोंनि खावलायनाय दरजा हमलायनांगौ पलिटिक्सआव बिदि आप एन्ड डाउना जाखायो ओमफ्राय पलिटिक्सआवहाय बखिलायनाय थाखायो आरो नंखाय बाथ्रा बुंनायाबो दंखायो बे जाखायो लेटेस्ट इभेन माबा सासे पावारफुल मिनिस्टार इन्डियानि नितिन गाडकारि बिथाङानो बुंदों जायहानाखि रासिन थगायनो हायो बिसोर बयनिफ्राय साबसिन पलिटिशियान लिडार जायो होननानै दा बिनिखायनो जोंनिफ्राय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम लोगोसे इन्टारनेशनेल लेन्ड क'लिशन ILC नि मेम्बार अर्गानाइजेसन हिसाबैहाय जोंनि गुरै खावलायनाय बयनिसिम रायजो राजा लोगोसे गासैबो बे पलिटिकेल हान्जाफोरनिसिम नोंथांमोना नोंथांमोननि लाइन मथे खामानिखौ मावलांबाय था माबा पाब्लिकआ गावबा गाव सोरखौ मोजां मोनो बय भट होथों गावजों गाव बुलायनाङा गावजों गाव बिदि एना एनि जालायनाङा मिला प्रिति बेखौ मोनसे फेस्टिभेल हिसाबै लानानैसो जोङो खामानिखौ मावलायनांगौ होननानै जोङो गुरै गोसोजों खावलायहरनाय जाबाय दा समाव बुंबाय थादों जे हानि फाट्टा होनो बिपिएलआव बुंदों इपिपिएलआव बुंदों जे गावसिनि सरकारा फैब्ला हानि फाट्टा रानना होनाय जागोन आरो इभेन बिजेपिआ बुंदों 26टा जाथिनो होगोन आरो इपिपिएल सरकार दा समाव प्रमद बर'नि सरकार बिथांमोना 26टा जनगोष्ठीनो मिउजियाम लुना होनोबो होनना बुंदों बेवहाय नाथाय बर'नि गैया बर'नि मिउजियामनि बाथ्रा बुंनाय जायाखै आरो बेराफारसे बिथांमोना जायगा जायगा थांनानै हानि फाट्टा रानबाय थादों होननायबो माने प्रग्राम लाबाय थादों दा बेफोर बिथिङाव नोंथाङाथ' हाइकर्टआव केस होनानैहाय माने इलिगेल इनक्ल'सारफोरखौ फुरुननांगौनि अर्डार मोनदोंमोन आरो नोंथाङा दाय होबाय थादों जे बर' दैदेननाय सरकारा नोंथांमोनहा बे बिदि आदाय खालामनाय अर्डार थासेयावबो माने बे बिटिसि सरकारा बा प्रमद बर' सरकारा जेबो लायाखिसै होननानै बुंदों दा नोंथांनि बुंनांगौआ दा जोङो बै केसनि खोथाखौ लानायनो आं माखासे फंसे खोथा बुंग्रोनो सानदों जोङो नैबे केसखौ लानानैहाय जेनाखि 2012 सननिफ्राय प्रदीप कुमार बराजोंहाय गुवाहाटी हाइकर्टआवहाय केस फाइल खालामदोंमोन जेनाखि जोंनि हाखौ फ्रि खालामनांगौ फ्रम इलिगेल इनक्ल'सार्स जायफ्रानाखि इलिगेल इनक्ल'सारफोर दं बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननानैहाय जोङो केस फाइल खालामनायनि उनावहाय 2019-2023 बे मोननायाव जों मोननै इन्ट्रिम अर्डार मोनदों दाबो केसा सोलिगासिनो दं आरो बै समावनो बिथांमोना बिटिसि गभर्नमेन्टआबो माखासे माबा नटिस हरदोंमोन
खिन्थु माखासे टेक्निकेल इशू जानायखाय माने बियो आरो बे एसे थाथ'नांदों मानोना स्टे अर्डार जानानै दं दा बेखौहाय एसे होथेनानै दोनदों बैसोरो जायफ्रा होखारजागोन बिसोरो थिग बेबायदि बे बुस्थुखौ दा खिन्थु सरकारा गोसोब्ला मावनो हायो मानो होनबा फर एग्जाम्पल बे जोंनि सनापुर गुवाहाटी सनापुर कसुथुलियावहाय बिसोर जे माखासे हाखौहाय कसुथुलि बेलनिफ्राय माखासे माबाखौ इलिगेल इनक्रोचफोरखौ इभिक्सन खालामदों बेवहाय बैसोर इभिक्सन खालामजाग्राफ्रा बिसोर बुंदों आरोखि बिसोरनि उखिला बुंदों जेलानाखि हाइकर्टआ सोङो नोंसोर मानो इभिक्सन खालामखो बे समाव बिसोर बुंदों आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बुंदों जाहैबाय बे 2012 सननि केस PIL नं 78/2012 बे केसनि अर्डार मथे जों खामानिखौ मावदों होननानै दा नैबे खामानिया जेरै कुसुथिलियावहाय बिखौहाय इभिक्सन खालामनो हायला why they cannot evict from 18 tribal belt and blocks of BTC आरो बिथाङा आरो 1 minute sir 1 minute ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना नुगोन बिसोरो स्टार्टिंनिफ्राय बिटिआर बुंबोदों लिरनायाव गासैबो BTC बुंनायाबो BTC लेटेस्ट जोंनो मानगोनां CM साहाबा BTD बुंबावबाय माने बिसोरो जेरैबायदि दहाय सारा नों खोथा बुंदों दिलीप सयकिया इदि बुंदों मादों बिसोरा बे सिङाव प्लेनिं दंखायो जोंनि साननाय मथे मानोना बिजेपि सरकार फैनानै जेलानाखि बे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ मिनिस्टार जादों प्रथम जोंनि ट्राइबेल मानसि बर'फोरखौ इभिक्सन खालामग्रोदों जेरावनाखि जोंहा फुललि राइट्स दं थानायनि जों बेबायदि खोथाखौ थांनाय एप्रिल मासाव नोंथांमोननि अननायजों बर' रायजोफोरनि अननायजों ट्राइबेल माहारिनि आसामनि ट्राइबेल माहारिफोरनि अननायजों आं इन्ड'नेसियावहाय सहैदों बे जाहैबाय एसिया लेन्ड फरामाव प्लास बिनि उनावहाय आङो आरो चेंमाइयाव थांदों थाइलेण्डआव बयबो लेन्डमार्कनि मोनसे मिटिं दंमोन बयबो आं सहैदों ओमफ्राय आरो बिनि उनाव लेटेस्ट दाखालि जोङो जुन मासाव कलम्बिया बग'टाव थांनानैहाय बे खोथाखौ जोङो बुंहैदों जोंनि आंनो 10 मिनिट 20 मिनिट सम होदों बे मिटिङा 200टा देशनि ओरैनो जोंना 193टा देश दं माबायाव इउनाइटेड नेशनाव खिन्थु बिनि अनगायैबो माखासे फिसा फिसा देश दं बिसोरबो जोंजों दं बे 200टा देशआवहाय जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा इन्डियाखौ थागिबि हिसाबैहाय माने इन्डिजिनास अर्गानाइजेसन हिसाबै जों इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामनायनि माने सुबिदाखौ मोनदों आरो जोङो बेवहाय 1967निफ्राय लानानै दाख्लैनि बे 2020 सननि सुक्ति मा जाबोखो जों बेखौ हिस्ट्रिखौ बुंबोनो सुबिदा मोनदों बुंबोदों आरो दिनैहाय जोंनि परिस्थितिया मा बिसेस करे हानि समस्या जेरैहाय ओरैहाय 3000 बिगा हा होनो नागिरदों ओरैहाय जोंना माबायावबो 3000 बिगा हा होदों सिमेन्ट फेक्टरि कार्बि आंलं डिमा हासाव आरो थिग बेबायदि जायगा कर्परेट ग्रुपनो होनो नागिरदों बेफोर गासैबो जों बुंनो हादों दा जोङो नोंथांमोननि हेफाजाबजों आरो बावैसोनो जोङो नैबे बे हानि केसखौ लानानैनो अक्ट'बर मासाव आंखौ बेंककआव इउनाइटेड नेशन्स एनभाइरनमेन्टेल फराम UNEF नैबेयाव आंखौ स्पिकार हिसाबैहाय 10 मिनिट सम होदों जोबोद मोजां बेवहाय आंखौ लिंहरदों बिसोर थांलाय फैलाय गासैबो A to Z जोंनि थाखाय फ्रि दा जोंनि खावलायनाया बेनो जोंखौहाय एसे सापर्ट खालामनांगौ जोंनिबो ज' मिलायलानानैहाय जों बे खामानिखौ मावो बे खोथायावनो मोनसे खोथाखौ जों गोदोनिफ्राय बुंबावदों NDF नि बे माखासे जेंनाखौ लानानै जा सिसफायार जानायनि उनाव टक जादोंमोन आङो माने पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि चिफ एडभाइजारमोन आरो बै माखासे माने ड्राफ्टिंफोरखौ आंबो नायनो खाबुखौ मोन्दोंमोन 14-15 बोसोरा दिल्लीयाव दानफायाव खेबथाम थांफानोबो मोन्दोंमोन दा बै समाव जोङो गोसोआव दोङो जोंखौ एसे इन्टारनेल मेडिएटर हिसाबै लानानै जोंहा एक्स MP मन्त्रि लुइस इस्लारि आरो आं खालामदोंमोन बेयावनो बे माखासे सोदोबफोरखौ जोङो सांग्रां जानो थिननाया जोंखौ जों मानो दय जोंहा मार्कास भाइया जायखौ होनदों बेनो जों इलिगेल एनक्रचारसो होनदों जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव
जोङो नान ट्राइबेल सोदोबखौ बाहायाखै बाहायनाङा खिन्थु पलिटिक्स खालामो ट्राइबेलफ्रा नान ट्राइबेलखौ होखारनो नागिरदों होनदों जों सिन्स दे माने क्रिएशन अफ द ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक जोङो बुंबोबाय थादों दोज वर इलिगेल एनक्रोचार दे मास्ट बी डिपार्टेड जों मालाबा मालाबा बुङो नोंथांमोना 1981 नि बा बै समनि जा आसाम एजिटेशनमोन होमबानो बै समाव कटन कलेजाव फरायना थानायाव जों बेखौनो सोंबावदोंमोन आसुनि लिडारफोरखौ जे नोंथांमोना जाबादियै आसामाव बिदेशी हाबनानै थाफैनायखौ जुदि गोजांदों आसामनि फरेनार्सफोरखौ होखारनांगोन होनना बुंबाय थादों नोंथांमोना ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय इलिगेल एनक्रोचार्सखौ होखारनांगौ होननानै मानो थोंजों बुंनो हाया बै इस्युखौ लानानै जोङो मालाबा मालाबा थोंजों बिसोरजों सापर्ट होनो हायाखैमोन बै समाव आसुनि जिथिया मुभमेन्टआ स्टार्ट जादोंमोन जोंनि आबसुजों लानानै जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टस अर्गेनाइजेसना बै समाव रनज पेगुआबो दोङोमोन सब्यसाचि राभा दोङोमोन आं दोङोमोन जोंहा बै समाव फरायसा आफाद सन्थला बिथांबो दोङोमोन बेबायदि बै समाव जोङो बुंदोंमोन जे नोंथांमोना बेखौ क्लियार खालामना होनांगौ मार्कास बसुमतारी मोनसे लास्ट कुइसन बे जाहैबाय जे ट्राइबेल लेन्ड प्रटेक्शननि थाखाय जोंनि खालामबाय थादों नोंथांमोना दा बेवहाय लेन्ड राइट्सनि खोथा बुंबाय थादों बिजेपि जोङो आरो दा समावहाय इपिपिएलआ माखासे माने हा पाट्टा होदों आरो बेयो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोग्लैनाय जनगोष्ठीफोर जादों नोंथांमोना बे इपिपिएलनि सरकार एबा इपिपिएलनि खुंथायखौ मानो नोंथांमोना जेबो अबस्ट्राकसन होदों माने जोङो अलरेडि जोङो फुललि डिपेन्डेन्ट कर्टनि सायाव कर्टनि जाजमेन्टनि सायाव सोरबा पलिटिकेल पार्टिया बिसोरो मा खालामो मा खालामा जों बेखौ नोजोर होआ मानो होनबा ल इज ल बेखौहाय नोंनि बे माबायाबो चिफ मिनिस्टाराबो प्राइम मिनिस्टाराबो प्रेसिडेन्ट अफ इन्डियाबो सोलायनो हाया जिहेतु बेखौ अलरेडि 1886 आवनो चेप्टार 10 आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टआव होनां गालांदों बेखौ बेस खालामनानैसो 1948 आवहाय 49टा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायदोंमोन 47 मोननैखौहाय बिसोर दानदों दिसपुराबो जोंनिमोन मोननैखौ दानदों मोननै दाननानै बिसोर 47 आव दं दा आरो बे 47 खौबो दा बिथांमोना मा खालामगासिनो दं एराउन्ड 80s आवहाय बिसोरो मा खालामबाय आनडिभाइडेड गवालपारानिफ्राय राजबंशी माखासे नाथ जुगि माबा माबिखौहाय बिसोरो मा खालामबाय प्रटेक्टेड क्लासाव सोदों थिग बेबायदि दा नै लेटेस्ट बिटिसिआव सोग्रोबाय ओरै सदियाव सोदों ओमफ्राय दाख्लैसो तिराप आंखौ लिंहरदों बिसोर आं सहैदोंमोन तिराप ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेल्टआवहाय नेपालिफोरखौ गरखा होननानैहाय बिसोरो बेवहाय प्रटेक्टेड क्लासाव सोदों नट अनलि नेपालिस बेवहाय 6टा बिसोरखौहाय सोदों आरोखि थिग बेबायदि जोंनि बिटिसिआवबो नेपालिफोरखौ गरखा सार्टिफिकेट होनानै हानि राइट्सखौ बिसोर प्रटेक्ट क्लासाव सोदों खिन्थु जोङो बेखौहाय मालाबाबो गनाया आरो जोङो बेखौहाय लिगेल प्रसेसआव नांगोन अलरेडि जों प्रसेस खालामबाय दा बिनिखायनो जों खावलायो दिनै गाबोन रिजाल्टआ मोनगोन सोरबा मोनसे एबसुलुट मेजरिटि मोनगोन बा मोननै पार्टि लाना बा मोनसे पार्टियानो सरकार दागोन दिनै बे नोंथांनि बे चेनेल नोंथांनि बे दिनै टक श'निफ्राय जोङो आरोबाव गुरै खावलायो नोंथाङा मा पलिटिक्स खालामबाय खिन्थु प्रथमाव जोंनि जाथिनि बा जोंनि ट्राइबेलनि इन्टारेस्टखौ गोजौआव सिगाङाव दोननानै पलिटिक्सखौ खालाम होननानै जों बेखौ खावलायदों दा हानि पाट्टा होबाय थादों औ बा होखांबाय एलटमेन्ट जादों दा बे हानि पाट्टा होनाय दोलै सरकार होनना बुङोब्ला इपिपिएल सरकारा खालामदों दा बे बेलायाव नोंथाङा पाब्लिकनि मा मेसेज जोङो मोनसेल' मेसेज होगोन जोङो रावखौबो दुसिया बेफोर गासैबो माने गावनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय माखासे खामानिखौ मावो नंखाय खोथाबो बुङो जेरैहाय आं दहाय एग्जाम्पल होबाय बयनिफ्राय साबसिन पलिटिशियान जानोब्ला बयनिफ्राय रासिन थगायनो हाग्रा जानांगोन हानि पाट्टाखौ थगायनाय नङा बियो अलरेडि इलिगेल बिथाङा बुंखाबाय बसुमतारी बुंदों जे बेखौ मोनथावनामोन ना मोनथावा रायजोफ्राबो सांग्रांखा आरो बेखौ जाय मोनथावामोन बेखौ आयेननि गेजेरजोंबाबो आं बेखौ बुंदों बेखौनो आङो थांनो सानदों सरकाराव फैयोब्ला हेल्प खालामनो थिनदों जोङो बेखौनो बुंदों पाब्लिकफ्रा बेवहाय माबा खालामनो नाङा खिन्थु जायफ्रा बे हाखौहाय होदों एलटमेन्ट होदों सानसे जोंनि आमोलाव जानो हागौ बै माबानि आमोलाव जोंनि उननि जेनेरेसननि आमोलाव जानो हागौ खिन्थु बे जागोन मानोना आयेनाव दङ
दिनैसो बिसोर पावार होना माबागोन खिन्थु आसाम बे जोंनि चेप्टार 10 नि मोनसे माबा दं क्लज दं 164 बे 64 नि बि क्लजआव मा लिरदों बिसोर बुंदों आंनि हाखौहाय आंनि ट्राइबेल हा आङो बर'नि हा आं दं आंनि हाखौ जुदि आङो नन इलिजिबल पार्सन नन ट्राइबेलनो बेखौ फानोब्ला आङो 6 मास जेल जागोन बै समाव 48 आव प्लास 500 थाखा जुरिमाना होनदों बै समनि 500 दानि 5 लाख एखे जाफ्रामगोन थिग बेबायदि जायानाखि बे नन ट्राइबेला बे हाखौ बायो बिबो जेल जागोन ओमफ्राय बिनि बे फैसाया ओरैनो थांगोन आरोखि थिग बेबायदि जोंना आयेन मोनसे दंखायो नाथाय जोङो आसरित दिनै जोङो एफाग्राब 47 48 नावनो जानाय माने माखासे संगठनफोर दं ट्राइबेलनि बिसोरो बेफोरखौहाय थासेयावबो दिनैसिम मान इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै जोंना एफाग्राब मोजां आयेन दंमोन जायनि बलाव दिनै बे 6 जनगोष्ठीया एसटि नांगौ बुंनाय बेफोरनो जोंनियाव जे एफा मोजां आयेन दं जोंनि माने सेफगार्डनि थाखाय खिन्थु जोंसो बेखौ इउटिलाइज खालामनानै बा कारजकरि खालामनो हायाखै थेंक इउ आसा दानिया बिटिआर एकर्ड जादोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव आरो बे एकर्डआ मोजां एकर्डआ गाज्रि बिनि सायाव जोंहा बोसोरबा सम जों बाबेन होबाय दा समाव नाथाय बिटिआरआ माबानि मा होनो रिकगनिसन दाबो गैया बेयो संबिजिरारि दाबो जानो हायाखिसै बिनि एकर्डआव जायफोर दफाफोर दंमोन डेभेलपमेन्टेल स्किमनि आरो बिदिनो गोबां बेफोरो दाबो फैदिया अबयसे बुंनो जादों जे दा एरिया फोलावनायनि खोथा एक्सटेनसन खालामनानै दिनै बिटिसिनि बिसायख'थिबो जाहैबाय आरो बे अबयसे बेबो दाबो माने संबिजिरारि जायाखै बेयो जबरदस्त माने दा एरिया फोलावहैनानै बिसायख'थि बुंदों खारन बेहाय 60टा जानांगौमोन एक्सटेनसन खालामनाय लोगो लोगोनो दा बेखौ बे थाखानाय बिटिसिनि 40टायाव बुजाफैनाय बाथ्रा गैयामोन नेक्स्ट जाहैबाय बे बिटिआर सोदाव दिनैसिमबो संबिजिरनाय जायाखै जायनि थाखाय बेखौ जोङो लिपिबद्ध खालामनो हाया जाहैबाय बिटिसिआ थाबाय बा बड'लेण्ड आरो बेराफारसे माखासे माने फसंथान गायसनजाथाव बेबो मोनसेबो जायाखिसै प्रमद बर' सरकारा मोननो गोनांमोन 15 कोटि थाखा गरसे थाखा मोनाखिसै होनबाय हयले बिजेपिनिफ्राय बुंबाय हरजोबदों होनबाय थाबाय दा बेयो मा जादों बेखौ 5 बोसोरनि आगोलनो माखौबा बुंखाजोबदों आङो बिबुंथि होनायनि गेजेराव मानो होनबा बै समाव जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि चिफ एडभाइजारमोन आं मा राइट बुंदोंमोन बुङाखै आं बेखौ खनले जावले बुंनायनिख्रुइ रायजो राजाखौ बिसार खालामनोनो होबाय थादोंमोन माखासे माने दैदेनगिरिखौ बिपिएफनिखौबो मोनो इउपिपिएलनिखौबो मोनो नैबे खोथाखौसो आं गेजेराव थानानै बिथांमोनखौ खावलायबाय हायो बयबो राजखान्थि हान्जानि गेजेराव गाज्रिजोबबो नङा माखासे माने रोंगौसार गोनां मोजांबो दङ राइटखौ राइट बुंनो हानाय माने नंखायखौ नंखाय बुंनो हानाय लिडारफोर नांसिगौ दा दिनैनि बे बिसायख'थिनि आगोलाव आं माखासे मानि खोथाखौ जाहा इसु बे बाराद्राय बुङालासेनो बेखौल'सो खावलायनो सानदों जे नंगौखौ नंगौ हिसाबै हारिनि थामोनथायनि थाखाय जोंनि ट्राइबेल्सफोरनि गोनांथिनि थाखाय बयबो एसे गोसो होलायनांगौ जाय रायजो राजाफोरनि गेजेरनिफ्रायनो दैदेनगिरि जादों राजा जादों बिथांमोनखौ जों खावलायदों जायफोरा इलेक्टेड जानानै दङ दे हेभ रेसपन्सिबिलिटि हुइच इज राइट एन्ड हुइच इज रं बे खोथायाव नोजोर होनांगौ माखासे माने पाब्लिकफोरखौबो आं दिनै खावलायदों बयबो जोङो सांग्रांथि जानांसिगौ मानो होनब्ला जोङो नुगासिनो दङ जोंनि बिसायख'थिनि ट्रेन्डफोरा आगोलनिख्रुइ एसेबाय माने मालाबा गिथावना महरबो लायो सोलायनाय महर मोनो हाजार रायजो राजाफोरा केन्डिडेटफोरखौ आवग्रिना लायो मा नागिरदों मा नागिरा मिथिया नाथाय जोंनिया गोरोबथाया मा जादों जायाखै मानो होनब्ला मोनसे बारा गोलावै बुङालासे मोनसे खोथाखौल' आं बुंनि जोंनिया सागानगिरियानो सासे गेदेमा सागानगिरियानो बे दाबो जेलाव दङ बेखौथ' आरो लाखोमानो गोनां गैया डिआर नाब्ला साहाबा दिनै जेलाव दङ आयेननि खोथाफोरखौ बुङो आं बुजिनायाव जोंनि हादोराव सासे दायनिगिरिखौबो हादोरगिरियानो बियो समादानबो होनो हाया होनबा बेखौ जों नुयो
नङा होमबा समाधान खालामबा हायो बेनिफ्राय जि गोरोबथा जादों बे गोरोबथायाव हम मिनिस्टारानो इनभल्भ दोङो हम मिनिस्टार बा प्राइम मिनिस्टारा इनभल्भ दोङो आसामनि चिफ मिनिस्टार बा हम मिनिस्टार गासैबो इनभल्भ दंजोबो दा बेखौनो दायो आयेननि बेलाजों बेखौ गगन होनोब्ला जोंफोरबादियाबो मालाबा दग' जायो नङा होमबा आरो बेखौनो जोंनिया रायजो राजाबो खिन्थु दायो खुद्रिसारनाय दङ गोरबोआव बयबो राजखान्थि हान्जाफोरा जायफोरा देरहालांनो नाजादों बिथांमोनखौ खावलायदों जुदि दायनिगिरिखौनो हादोरगिरियानो जुदि क्षमा होनो हायोब्ला जोंनिया सासे गोजोन सुक्ति जाथारबाय होननायानो सासे सागानगिरिखौ मानो जेलाव दिनैबो जोबनानै दोनदों मानो बख'नो हायाखै बेफोरखौ जोङो बायास पलिटिक्सनि बाथ्राखौ बुंनो सानाखै जों सानदोंमोन गोजोना फैसिगोन जायफोरा दायनिगिरिबाबो बिथाङा सान्थि सुक्तिनि नामावनो बिथाङा गजबनांगौ बे खोथाखौ आङो सानदोंमोन आरो बेखायनो खावलायदों दिनै समावहाय आरो फैबाय थानाय समावहाय बड'लेण्डनि राजखान्थि थासारिया मोजाङै जाथों बेखौ बयबो हास्थायो बुलाय सोलायनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ जोङो सान्थि भाबै जोङो बिसायख'थिखौ बारहोनांगौ आरो गाव मोजां मोननाय बिजाथिखौ देरहाहोनानै बड'लेण्डनि फैबाय थानाय सरकारखौ माने थाजिम एबा गोख्रों खालामनो थाखाय जों मदद होलायनांगौ बे जाबाय बयनिबो सिमां बेखिनियाव जोङो दिनै सावरायनायखौ फोजोबनो सिगांबाय गोजोन्थों खुलुमबाय